चेक राननाय हाबाफारि बेवहाय नुजाफैनाय बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगेदेर प्रमद बर' लोगोसेयैनो बिथांजोंनो फारियाव जफानाय बिटिसिनि इएम रनजित बसुमतारी रेवरेवा नार्जारि बिटिसिनि सोद्रोमा विल्सन हास्ता औरंजेब उकिल मोसाहारि गणचन दास धनन्जय बसुमतारी ब्रह्मनारायण दास सन्जीब थाथि आरो बेवहाय जौसाङाव जिरायनाय दावबायसा बर' आरो बिटिसिनिनो प्रिन्सिपाल सेक्रेटारि अनाराग ग'येन आरो बेवहाय नुजाफैनाय मुंख्लं नखरनि सिबिनां आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर गोबाव जाबाय नेयैनो बहुद गोबाव नेनांनायनि उनावहाय दिनै पर्यायक्रमाव नोंथांमोननो दिनै बे एक्सग्रेसियानि फान्डखौ नोंथांमोननि आखायाव गथायनो हादों बेवहाय बिटिसिनि बिथिंनिफ्राय जिखिनि इनिसियेटिभ लादों गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय बेखौ आङो बाख्नायनांगोन खम फैसा लाबोनो थाखाय जेब्लानो गभर्नमेन्ट अफ आसामनि आखायाव बाहेला थांदों आं जे बिफानखौ नायो बे बिफाननि गेजेरजोंनो थांदों जों नुनो मोनदों मा गासैनोबो होनो हानाय जायाखै गोबां सोंलु बेफोराव फैदों जानो हागौ नाथाय नोंथांमोना धैर्य जानो नाङा जायफ्रा बेवहाय दिनै लेंहरजायाखै खारन एक्सग्रेसिया एबा मुंख्लंफोरनो कम्पेनसेसन होनाय फारिया जे प्रसेस बियो माखासे एसे लिगेल प्रसेस दं आयेननि प्रसेस दं टेक्निकेल प्रसेस दं बै समफ्राव जायफोर न'खरा गावथारजादों बिसिना हयतोबा पुलिस रिपर्ट जायाखिसै बा पस्टमर्टेम रिपर्ट गैया दा बेफोर जेंनाखौ जों बोरै सुस्रांनानै बयनोबो एक्सग्रेसिया एबा कम्पेनसेसनखौ जों होनो हायो बेनि थाखाय आसाम गभर्नमेन्टआव जों सावरायबाय थादों चिफ मिनिस्टारखौबो बुंदों नाथाय जायफोर दा पुलिस रिपर्ट दं आरो पुलिस रिपर्ट लानानै गासै कन्डिसनफ्रा मिलायजोबनायखौ प्रथम पर्याय हिसाबै नोंथांमोन दिनै होनाय जाबाय जायफ्रानोखि सोमावसारनायाव गाव गावनि जिउ बावलांबाय बिथांमोननि जिउखौ बा जिउनि बेसेनखौ जों रां रुफाजों सुनायनो हाया जेसेबांखि रां होआ मानो बिथांमोननि जिउनि बेसेना खरा जाया नाथाय जोंहाबो मोनसे दायित्व थायो एबा फिसाब्लाबो गिदिरब्लाबो मोनसे मरेल रेसपन्सिबिलिटि थायो होननानै गभर्नमेन्ट हिसाबै नोंथांमोननि न'खरा माबाफोर जुदि बेजोंनो फिसा फिसौ मदद मोनोबा बेबायदि साननानै हयतोबा बे मददखौ नोंथांमोननि आखायाव गथायनाय जादों आं सानो बियो नोंथांमोननि जिउ खांनायाव एसेबाबो मदद होगोन आरो माखासे जायफोर थालांदों बेफोरखौबो पर्यायक्रमाव सावरायनानै एरे टाइम बयनोबो जों हयतोबा खेबसेनो बयनोबो होजोबनो हानाय नङा रावबो हायाखै आरो थांनाय समाव जाय गभर्नमेन्ट सालायदोंमोन बिथांमोनाबो बेबायदि मददखौ रांखान्थियारि मददखौ गावसोरनि समावबो होनो हायाखै 1987 मायथाइनिफ्राय सोलिनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय समनिफ्रायनो लानानै जेसेबां मुंख्लं जालांबाय बिथांमोननोबो बेबायदि एक्सग्रेसिया एबा कम्पेनसेसन होनायाव बेबायदिनो जोङो गोबाव सम नेनांदों गोबाङानो दाबो मोनाखै थ' बेफोरखौबो मोनहोजोबनायनि मोनसे राहा लामाखौ जिहेतु जों लागासिनो दङ दिनैनि दिनाव आसाम गभर्नमेन्टनि जानानै आं सासे मन्थ्रि जानानै एबा दा UPPL हान्जानिनो मोनसे गभर्नमेन्ट सोलिगासिनो दं काउन्सिलाव बिनिनो सासे सोद्रोमा जानानै आं बयखौबो खुलुमस्रांहरो जे नोंथांमोना गोसोआव दुखु दंब्लाबो दुखुफोरखौ बावनानै जे गावनि जे थांनानै थानांगौ एबा दिनै थांनानै थानाय फिसा फिसौफोरनि इयुनखौ नायहरनानै जोङो जिउनि दावहायाव जाहाथे आवगायलाङो आं बेखौनो हामलायहरो बयनोबो जानानै थांबाय नंगौ जोंनि बर' न'खराव नायोबा थांनाय बे गोलाव सम 1986 मायथाइसोनिफ्राय लानानै दासिमाव
23 बोसोर 33 बोसोर आरो 37 बोसोरसो थांबाय 36 बोसोर 37 बोसोरसो बे 37 बोसोरखौ नायोबा थांनाय 2020 मायथाइखौ माइनास खालामनानै 2 बोसोर दानख'नाय जायोबा 35 बोसोरसो सोमावसारनायनि मोनसे सम बे 35 बोसोरसो सोमावसारनायाव जोंनि बर' न'खरफ्राव सोरनिबा न'आव माबा नङा माबा खहा जादों बे नङा जे सोरबा सासेयाल' खहा जादों सोरनिबा न'आव सोरनिबा फिसाया गावथार जादों नाथाय सोरनिबा न'आव फिसा गावथार जायाखैबाबो न'साव जादों आरो सोरनिबा न'आव न'साव जायाखैबाबो बिसोरनि बिफा एबा फिसालाफ्रा सोरबाया पुलिसजों एरेस्ट खालामजानानै माने मास मोननै मोनथाम मोनब्रै मोनबासो जेलाव थानांदों दिनैसिमबो बिसोरनि केसा जोबनानै थाङाखै दा जोंनि हारिनि सोमावसारनायनि जे गिदिर थांखिखौ देरहासार खालामनांगौनि खाथिराव जों बयबो एफा नङा एफा सेक्रिफाइस खालामनो रां रुफानि खहा जादों गोदो गोदाय जोंनाव धनि मानसिबो गैयामोन सोमावसारनायखौ जाफुंसारहोनो जायफ्रा हाल मावनानै जायो बे हाल मावनानै जाग्रा मानसिफ्राबो गावसोरनि हाल मावनानै मोननाय माइ दै फाननानै मोननाय रां रुफानिफ्रायनो 10-20 थाखा सान्दा खांलायलायनानै सोमावसारनायखौ जाफुंसारोमोन दा बयहाबो मोनसे कन्ट्रिबिउसन दं जोंहाबो आंनि न'खराबो दं प्रमद बर'नि न'खराबो दङ जों बुङा बेफोरखौ जोंहा मा कन्ट्रिबिउसन जाबोदों नाथाय जायफ्रा जिउ बावलांबाय बिसोरनिफ्राय देरसिन बिहोमा एबा बावसोमनाय मोनसे हारियाव थानो हाया आरो बिथांमोनखौ जोङो बे रां होनायजों जोंनि बिबानखौ जों जोब्बाय होननानै सानाखै अराय सम जायफ्रा मुंख्लं जालांबाय बिसोरखौ जोङो गोसो गोरबोनिफ्राय मान खालामबाय थागोन आरो नोंथांमोनहाबो मोनसे बिथिङा जाहैबाय मा मुंख्लं न'खरनि साफा सुबुं बेखौ लानानै नोंथांमोना दुखुजों जिउ खाङालासिनो मोनसे देरगानायजों जिउ खांनांगौ जे जोंनि न'खरनि जोंनि फिसाया जिउ बावनायनि गेजेरजों दिनै बिटिआर जादों एबा बड'लेण्ड जादों एबा जोंनि रावा सिनायथि मोनदों बेजोंनो मोनसे देरगानायजों जों मोनसे गोजोननायबो लानो हानांगोन दा बयनोबो आंनि खुलुमनायखौ आं जासिहरबावबाय आरो थालांनाय जायफोर मुंख्लं न'खरफोरनोबो जिखिनि प्राप्य बेखौ जोङो होनांगौनि जिखिनि प्रसिडिउरफोर एबा हाबाफारिफोर बेखौ मावलांनो थाखाय जों नाजालांबाय थागोन बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ आं बाहाय फोजोबबाय 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन